बिराद दादागिरि दे बिसोरबो बिबारबो मोनसे मोनसे साजायना होनसै नै लोगोफोर हेल' सनाफोर गिबि गिबियावनो आं नोंथांमोनखौ अननाय सिबिनाय जासिहरग्रोलायबाय दे सनाफोर आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोर बयबो मोजाङै दं होननानै नै मादैया दिनैनि दिनाव संक्रान्ति दिनाव नै खाथ्रि बिबारखौनो खानायाव रंगिना संगिना साजायनानै नोंसोरखौ बरायहरबाय दे लोगोफोर नायलांबाय थादो दिनैनि दिनाव गोजाम बोसोरखौ बिदाय हरनोसै ना बयबो आलो गोजोनै गोसो खुसियै बरायहरनांगौ ना लोगोफोर गोजाम बोसोरखौ बिदाय हरनानै गोजाम बोसोरावबो जाहाथे आलो गोजोनै बयबो बिदाय हरनोसै दिनैनि दिनाव इसोरखौ सिन्थिनानै गोदान बोसोरखौ गाबोननि दिनाव आलो गोजोन बरायहरनोसैलायना लोगोफोर नायलांबाय थादो दिनैनि बे संक्रान्ति दिनाव मादैया मा मा देखायहरनो हायो न'खरनि कर्म मा मावो आं बेखौ देखायहरनोसै बयबोथ' बर' हारिनि नियमाव बा गुबुन हारिनि नियमफ्रावबो दंखोमा बेफोरबायदि नियमा दिनै आं न'खराव मा मा मावगोन आं बेखौ एसे देखायहरनोसै थु बिदिब्ला मादैया दिनैनि दिनाव भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै दे लोगोफोर नायलांबाय थादोल' दानिया देखायलांबाय थानोसै मा मा मावदों मा मा मावाखै न'खरनि मावनाय दांनाय कर्म धर्मखौ नायलांबाय थादो सनाफोर दे मादैनि भिडिअखौल' अननानै जोबजासिम नायनानै होदो लाव हाबाय फान्थाव हाबाय दा खाथ्रि बायदिसिना माबानानै न'नि दरखं माबायाव होनोसै नै जागायहांबाय जोंना हानायनिफ्राय फान्थावखौबो हाखांबाय नै लोगोफोर थेवल जिरबाय नै लोगोफोर मोनसे मोनसे ग्रोब ग्रोब मावलांगासिनो दङ सोरांबायबो बुस्थु बाहिनिखौ एसे खोन्थाहरनोसां रायदों बियो लोगोफोर बयबो मिथिखायोनो दानि गथ'फ्रासो सोरबा मिथिया जानो हागौ खाथ्रि बिबार मोखोना बिबार बेखौ फान्थाव लाव बेजों ज' खानानै न'नि दरखं दरखं गलि बाख्रि बेहाय थुनानै होजोबनोसै जागायगासिनो दङ जोंना खामानिया जाय फाराफारि खाथ्रिखौबो मोनबावा दे लोगोफोर जोंना बिबोनां लावग'आ बबेहाय मोनबोखो ना आंनि फंबायासो हरदों होनदोंदां जा खस्थ' मालाय फानग्राफ्रा नागिरजोबो ना फुंनिफ्राय नै लोगोफोर दाना मादैया गलिथिं थांनोसै गलियाव मोसौ थुखैनायनि फारि फैलायबाय मोसौ गलियाव फैबाय नै खाथियाव दै दंब्लाबो जों बेहाय थुखैहैबाय थाया दैया बारा गिदिर नङा दिगदार जायो नालाय नै न'नि दैखौनो रोगानानै थुखैनोसै जोंना नै जोंना फुना होदो दे एसे एसे मालाय हनै जोंना मारामोनहा रेडि जाजोब्बाय रिना जोंहा आरो दासो मोसौ थुखैदों नै हमथाब्रा हमथा दे हमथानानै दे मोजां थुखै हमथायाबो बोरै जानांगौ बेस्राफोर बोसोराव खनसेल' नङाबा नै दैफ्राव थुखैबालाय स्र' जायोना खयथा जायो बे दामब्रा मा हालुवासो होनोना हालुवा बे हालुवा बै बिमा मासेनिनो फिसा बे बिमा बिनि फिसायानो फिसा होबाय नै माथाम दङ दा फिसाफ्रा औ माब्रै दङ 8था गासै मोसौआ लोगोफोर एसे बुरजायानो जाबायना जोंना मोसौआ नायलांदो हमथाजाया बिसोरबो दादागिरिथार सारायनिखौनो गल'बाय मोसौखौ फोथा फुननोसै दिनैनि दिनाव संक्रान्तियाव मोसौ दं नालाय जोंहा साजायनांगौ जायो एसे जि आराम जोंना सारायावबो दं दोआवबो दं अरदाबजों संनाया जेरैबो सुबिदा जायोना लोगोफोर
हांगाराव नै थाव एसे होनानै गलायनानै मोसौनो फुननानै होनोसै सोरबाफोर मोनथिफोरैबो थानो हागौ सोरबो बिराद थार हमथादो दे रा फुनदो माबा खालामगोनसो नंबाय नै फोथा फुनजोबनोसै रा फुनग्राखौनो जानो ओइ जाला दे बुला बुलि बुदो जाया बिसोरजों जेबो बुला बुलि बुदो दे मोसौनो गानहोनो बिबारनि माला सुबाय आं एसेबाबो गानहोनोसै होननानै बिबारखौ सुबाय नै बिबार लाव फान्थाव खाथ्रि बिबार मोखोना बिलाइखौ दा ओरैनो थुयै थुयै होनसै बिबार बारसे बारसे ओइ आइसना ओइ आं फिसा हिन्जाव औ नोंबो गानहोनो आइ ओइ आं फिसा हिन्जाव आं बिजावजों फिसायानो लोक्षि उजिखाथारदों ओरै नाहरलाय मामि नै ट्रिसा हेल' होनहरदो बयखौबो मामाहाय मोजां नायना होनांगौ ना रायजोफोरखौ ओं बाबाया सुबायना बाबाया माला बानायनायखौ नायदो दे बाबाजों गानहोजोबखांबाय नै लोगोफोर बिबार सुनायखौ जोंहा रिफि रिफाव समायना रमायना गोरलै गोरलैनोबो नै लोगोफोर जोंहा संक्रान्तिनि साजायजोब्बाय नै गानहोजोब्बाय दरखं मोखाङाव बिबारबो मोनसे मोनसे साजायना होनसै नै लोगोफोर समायना रमायना जानानै थाथोंसै दरखं मोखाङाव ओरैजायबो नै मोनसे मोनसे आंहाबो खाथ्रि बिबार गानलायलायदोंहाय ना लोगोफोर नै दिनैनि दिनाव नै लोगोफोर गसाइगाव क'क्राझार गसाइगावनि आंनि बियानै जानाय बिमाया जोंनि गामि क'क्राझार बाथाबारिनिफ्राय मोनलांनाय गसाइगाव बारखांबिलिनि हाजो गाखोनो फैदों नालाय बावखुंग्रि हाजो संक्रान्ति दिनाव हाबलांबाय जोंनाथ' बावखुंग्रिनि खाथियाव बारा गोजान नङा क'क्राझारनि गेजेराव नालाय बावखुंग्रि आरो क'क्राझारनि गेजेराव जोंना गामिया एसेबाबो हाबलांनोसै होननानै हाबलांबाय बैसाग मास हाबथ'वाखै गाबोनसो हाबगोन आइसक्रिम मोनजाबाय मादै मोनहाबो एसेबाबो गथ'फोरजों दामनाय देनायाव इन्जय खालामफाबाय जौ लोंग्रायाबो गैया लोगोफोर ओरैनो सासे सानैल' लोंबाय सेंग्रा गथ'फोर नालाय नायलांदोल' मादैनि भिडिअखौ लोगोफोर जोंहा दिनैनि बे संक्रान्ति दिनावनो आंनि बिजावजालि गेजेरनि बिब' बियो आंहा बिनानाव जायो बिनि बिब' देरसिन बरपेटा माबाना कासिमपुर नोंसिना गहरानि बेयो बरपेटा र'डआव थायो आं मावहैग्रा जायगायाव फैदों आलासि जानो दा बिबोनो बेवाइनि हाबा दङ बेखौ खोन्थानो फैदों बैसागाव गोखा गोखै बासिनोसै लोगोफोर
जोंहा दिनै ना बेदर जायाना मिरामिसखौनो जानोसै सयाबिनजों जानोसै टेस्टि टेस्टि एवनानै बोथोरनि बोथोर जानांगौ नालाय उफाय गैया मिरामिसबाबो संनानै जानांगौ जाहैबाय आयै आंनि थ्रिसायानो हलाय आइसक्रिम गोजों जानानै सिया मिरामिसाव फैबाय नालाय पनिरसो मोनजासिगोन दिनै मिरामिस बोथोराव फैफ्लांबाय बेस्रा गावस्राबो मिरामिसखा आलासियानो मिरामिसखा नालाय जोंहाबो मिरामिसखा पनिरखौनो जासाबदोंसै बेस्रा ओरैनो गोखा गोखै 12 मासनि 12 जातनि मैगंखौबो सयाबिनजोंसो एवगोन होननानै खोन्थाखाबायना आङो संगिरिफ्रा संलायबाय नै जोंहा टेस्टि टेस्टि गोखा गोखैखौ एवबाय जानोसै एवनानै गोथाव गोथाव आरो होफैबावबाय बिबानो मोनदों बियायं थ्रिसा थान्दा लोंलाय आइसक्रिम जालाय गगा मोनाबानो जाबाय बिमायंनाव बिगासिनो